हेलो एवरीवन दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ गासैखौबो बरायहरबाय। लोगोफोर नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलफोरावथ' नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादों जानांगौ दे दिनैनि भिडिअआ मानि सोमोन्दै जागोन। लोगोफोर दायो आं नोंथांमोननि सेराव लानानै फैदों गोदानै मोनसे मिउजिक भिडिअनि सायाव आपडेट लानानै। ओमफ्राय लोगोफोर जाय मिउजिक भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलनि मुङानो जादों बिरगोस्रि। ओमफ्राय लोगोफोर बे बिरगोस्रि अफिसियेल बड' बैसागु मिउजिक भिडिअआवनो गाहायै फाव खालामनायखौ नोंथांमोना नुनो मोनगोन अनसुमै बर' बिथांजों लोगोसे सानि ब्रह्म बिथांखौ। आरो लोगोसे बे मिउजिक भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों खनसाय ब्रह्म बिथांजों लोगोसे अनुजा रानि बर'। आरो बे बिरगोस्रि बर' अफिसियेल बैसागु मिउजिक भिडिअनि कनसेप्ट डाइरेक्सन करिय'ग्राफखौ खालामदों मानब लाभलि ब्रह्म बिथाङानो। लोगोफोर बे बिरगोस्रि बर' अफिसियेल बैसागु मिउजिक भिडिअखौथ' नोंथांमोना गोबाव समनिफ्रायनो नायनो होननानै एक्साइटेड जाबाय थादोंमोन आरो गोबाङानो कमेन्ट्स खालामदोंमोन माब्ला रिलिज खालामगोन होननानै। लोगोफोर फाइनालि बे बिरगोस्रि आपकामिं बर' अफिसियेल बैसागु मिउजिक भिडिअखौ फाइनालि रिलिज खालामनानै होबाय। लोगोफोर जुदि दासिमाव नोंथांमोना सोरबाफोर नायालासिनो थादोंब्ला सानि बे प्रडाक्शन चेनेलनि गेजेरजों बयबो थांनानै नायहैदो लोगोफोर। आरो सोर नोंथांमोना बे बिरगोस्रि बर' अफिसियेल बैसागु मिउजिक भिडिअखौ नायखो आरो नायनानै माबोरै मोनखो कमेन्ट सेक्सननि गेजेरजों लिरना फोरमायहरदो लोगोफोर। आरो लोगोफोर सोर नोंथांमोना बिथां अनसुमै बर' आरो सानि ब्रह्म बिथांमोननि फाव खालामनाय मिउजिक भिडिअफोरखौ नायनो मोजां मोनो कमेन्ट सेक्सनाव लिरना फोरमायहरदो लोगोफोर। आरो सोर नायाखै बयबो नायहैदो आरो सापर्ट खालामहैदो। लोगोफोर लोगोसेनो दासिमनि सुंद' आपडेट भिडिअ बेखिनियावनो। भिडिअखौ नायनानै जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार आरो कमेन्ट्स खालामदो। लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लादो जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदिनो माखासे गोदान मिउजिक भिडिअ बर' सावथुनफोरनि आपडेटखौ बे चेनेलाव मोनथिनो मोनबाय थायो। थेंक इउ फर वाचिं।